थ' गाइस जोङो लोगोनि पार्सेल लाना फैलायबाय नै मिश'आव खालामदोंमोन आरो नायो ओमफ्राय लाना फैबाय नै साइकेलजों थांदोंलै दिनै बाइकबो गैया माबो गैया लानो होबाय सुवारखौ गावनिखौ लाबोलायालै थाव खरस थांजानो गिनानै ओमफ्राय जोङो दा नैबे पार्सेलखौ लाना फैबाय आरो ओइ गामिनि मानसिमोन माथो होनांबाय आरो उफाय गैया खानांगौ नै मोजां नाय आंबो खालामदोंमोन ओमफ्राय आंनिया फैबाय आरो आंनिया फ्लिपकार्टआव खालामदो ओमफ्राय इनिया मिश'आव आरोना दा नोंथांमोननो आङो इखौ एसे आनबक्सिं खालामनानै देखायसिगोन थ' नोंथांमोना मोजां देखायनोसै गाननाबो देखायगोन माबायदि मोनदों माने बिराद टेस्ट मोनदों माने बाइक गाननायाव बिराद हिट हेभि जा बापरे बाप गाननाय बाइक सालायनायाव जिखिजाया हिट नांखायो आरो दा लेबेलनि साला इयो र' जोंबो खानसे देखाय लाना खिन्थिसिगोन र' नोंनि दिउआलाय माखायोलाय उरायलांदों जोङो खिथुजों थुकसेना समझ रहे हो आप निंजा जेट असला निंजा जेट दा ससेखिनियाव नोंथांमोननो बेखौ देखायगासिनो आरोना मा बुस्थु मिथिया आंबो इखौ जायखिया पार्सेल नालाय पार्सेल फैदो ओमफ्राय दा बिजिरना देखायसिगोन थ' नोंथांमोननो नायबानो जाबाय होनना थ' गाइस जोङो इजोंनो दानि जों फार्स्टआवनो ओजोंहाय जों रामपुरखै थांदोंमोन ओमफ्राय रामपुरजों परमोसनफोरखै डाइरेक्ट थांसिगोन जोंनिया जों परमोसनफोर ओरैहाय मोनो आरोना ओमफ्राय जोङो नैजा थांफिनदों जोङो रामपुर सौगोन नालाय नेदो ओमफ्राय जों दा इजोंनिफ्राय फैबाय जों दा थांगासिनो न'खैजा साइकेलजों ग्रोब ग्रोब थांगासिनो आरोना नै थांगासिनो साइकेलजों ग्रोब ग्रोब थांगासिनो दा ससेखिनियाव बरियासे आनबक्सिं खालामनोसै ना मा होनो ना नङा गाइस जोङो दा टप सफासो लांसै थांनानै आइदि जोंना इजा माने सर्टकाट मोनो नालाय जों सर्टकाट थांनोसै दानि मा बुस्थु दं मारियाव बुस्थुआथ' एख'बो मा जिनिस जाथावथाव बायो नै एख'बो खोनायाखै मायबा बुस्थु नङाथ' नोंनिबा मा जाथावथाव इयो माने नोंसिनि माबाखौनो माबायो मोजां नङा जिखिया इबो बुस्थुआ नुवाखै नेबाय जिखिया आंबो नुवाखै इखौ दा खेवना नायबासो मोनसिगोन मा बुस्थु दं आरो इयाव आसलथे एख'बो नै गाबगाखै बे माबा मा बुस्थु इयाव मा इयो एख'बो आवाजबो गैया थ' दा खेवना नायबासो मोनसिगोन आयौ नै जायगाफोरखौ नायदो फुरा जंगलसो बायथो जागाफोराबोथ' नै मोजांथ' लामायाथ' मोजां गैखायानो एकदम नै जोंसि माखियानो एकदम माबा जागाफोरानो बोरैबासो एकदम जंगलबारिनो साला मानसिफोर फैबायसो बेयाव मोनायाव आंगा मांगा फैजाया सोरबाबो फैबा बेयाव सेसखा आरो नों आथिं साइथिं खंफैजोबनानै हासुलाङोबाबो बेथ' बिराद गिखौ खालामसै फाइनालि मोनसे जायगायाव जोङो फैबाय फैनानै ओमफ्राय दा आनबक्सिं खालामनोसै बेखौ मा बुस्थु दं माने बिजिरना नायनो थांनोसै जोङो सायाबो नालाय जायगायाव जनोसै কি মানে কি বস্তু একই বুঝি কি বসি माने इ मानसि आरोना माने एसे आंगा सिस्टेमनि मोजांबो बिदिनो बिदिबायदिनो मानसिखौ ओमफ्राय मानसिया इयो जोंनि आइथाबारि इखियानो माने बिदिनो इयाव नुबाय थायो माने आइथाबारि जागायावनो थाबाय थायो आरोना इयो मानसिया माने आइथाबारिखौनो माबाय थायो आरोना इयो आइथाबारिखौनो गिदिंबाय थानाय माने आइथाबारियावनो थायो ओमफ्राय जिखिया स्कुलाव हाबना थायो आरोना इयो ओमफ्राय दा इखौ जोंनाव मा सोंदो जोंथ' बुजि मोनासैना एसामिसनिबो होन्दों ओमफ्राय बर'दों होन्दों मा होन्दोंमोन इयो माहर ना मा ओरै होन्दोंमोन ओमफ्राय दा ओइ बादिफोरखौ माने थिखांनासो दोनदों ओइ नै इयालागै मोनहैबाय इयो ओमफ्राय जों दा इखौ आनबक्सिं खालामनोसै आरोना नोंथांमोनाबो नायलांबाय था मा दं मार बे बुस्थुआव नायनोसै आंबो मा दंथाव नोंनिबा जाङियाफोरथ' नङा Different thing ya. Bustu ya, ini sim na light coba isuan boxing kam nang kemenang kerang bay. Ready? Ready? 1, 2,
शी वाव माथो जांगियानो मारलै कैसा लगा मेरा मजाक जांगिया ना लोगोफोर नै मोजां नाय ओमफ्राय ओलै माबाफोर दं ओमफ्राय मैलाय अ इयाव नों हैमारगोन नामा हिन्जावनो जांगियाखो इयाव लिरना होदो नै हैबा हैनानै इयाव लाभ लेटार हैना होगोन नै समझ रहे हो नै औ दि नाय जांगियाफोर दं दोनबाखै रायजोफोर होननायसिगोन थ' गाइस ओरैनोसो होनदों दे जांगिया नङा गाइसमोन नोंसोरो साननाङा माने जांगिया होननानै जांगिया नङा हेन्स ग्ल'बसो नै चीटिंग करता है तू थ' गाइस नै माबाखौ मा होनो हेन्स ग्ल'बसो आरोना बेखौ गाननानै एसे गाननानै नोंथांमोना देखायनोसै थ' नोंथांमोना नायबानो जाबाय ओइ आसोलानि साइकेलजोंनो गानसिगोन एबार होखाबलांसै बेफोर बुस्थुखौनो मानो नांगौ नांगौ नियाव दं नोङो हैनोबाथाय हिन्जावनो इयाव लाभ लेटार हैनानै लिरनानै हैनो हागोन आरोना थ' बेनि थाखाय बेखौ हरफानाय जादों जिमान हायोबो इनिया माथो बिराद रोजाथारबाय दोनदों आंनिया रोजाथार बा इनिया रोजाथारलै बिसनि बुस्थुआ इनिया गोदोद्राय आंनिया बाय फिसा गान रोंगोन रोङालाय गाननो बो थ' फाइनालि फिटिं गानबाय नै फारसेखिजा मोनसेखौ मोनसे गानगोन ओइस एबार राइडार जासिगोन आरो मजा माइ हासिनि माने इदिनो खानाय मडेला फोरखौ खु इबो माबायाव खालामनाय मिस' खालामदोंमोन ना नोङो इनि खरिया मिस' खालामनायमोन नै थफिबो मोनफादोंमोन ना थफिबो मोनफादोंमोन इदि बोबाव आखाइनि फारसेनिया आंखौ नुनानै होबाय नामा दाख्लै आंनियावदि 40 थाखा थाइसे मोनबावलायदोसो क्या बात कर रहे रे इनिया 105 रुपिस आंनिया आरो 41 जाबायना नायलाय मोजांसे गरम खायोब्रा थ' फाइनालि फुरा फिटिं गानजोब्बाय आरोना नाय माबायदि नुदो बरिया नांबाय आरोना एसे फोरमायना हो रायजोफोरनो फोरमायथारनांगोन नों माबायदि नांदो बेखौ खालामनानै इन्टारेस्ट नांदो बे खान्थि आरोना बिथाङा थ' जोङो थांनोसै थ' गरमथार हालालाय बिराद गरम थान्दा लानाय गोलोमफ्रुजोब्बाय मोखां मानि आंनियाथ' सालमाय बेरजोबना दाबो हामजायाखैनो एकदम गोसोम जाजोब्बाय होजोब्बाय इयाव धेमालि नै माबा साबा होजोब्बाय जोंनिया इयाव गेट सेट बानायजोब्बाय मोसौ नङाबा मोसौफोर हाबजोबो ना जोंलाय ताला मारिजोब्बाय आरो हाबजायो नै लोगोफोरना स्कुलाव हाबबाय आं सानदों माने मारिनासो दोनदो खोमा होननानै ओमफ्राय मारियाखै आरोना ओरैनो माबा दोनदो मोसौबो नांगोन ना थाइजौखौ बिराद जायोमोन दे खिन्थु जों जानाया नै एबार थाइजौआनो गैया खोमा दंना बुसिनो स्कुल रुमाव हाबना नायनि सिगाङो डेक्स जनायफोरा चेन्ज जाजोब्बाय खोमा सेरफोरा सेर माने माबा बेलेग जाजोब्बाय दख'नै नायनो हागोन माबा लागि दं इयाव ओइदा लागि फरायजोबफ्रामदोंमोन दे सोलायजोब्बाय आइया सोर हाबफैदोंलै नै स्कुलनि नामखौ नायनो हागोन शिक्षा बन्ति एमइ स्कुल आरोना इनिया नामा थ' गाइस बिराद चेन्ज माने बरिया मोजां खालामजोब्बाय आरोना नै दा देखेसन आं नोंथांमोननो बरियासो देखायगोन माने जों थानाय समाव फेन सेन एख' गैयामोन आरोना दानिया बिराद मोजां खालामजोबना दोनबाय थ' नायनो हागोन नै बा जों थानायाव इदियानो गैयामोन एकदम मजा बिदिनो दासो जनायफोर नै बर्ड ओमफ्राय इफोरखौबो सब गोदान होजोब्बाय आरोना नै नायनो हागोन मोजांथार जाजोब्बाय माथो जनायफोरा बा इयो गिबियावनो क्लास 6 ओमफ्राय बियो क्लास 7
ओमफ्राय इयो नै लास्टार आरो इयो नैबेनो लास्ट बाददावलायदो बोरमाया हाबना दंमोन बिखा गुलदां मोनलायलायदो जोङो फार्स्टआव जयोमोन सिगाङो जयोमोन बिराद मोजां खालामबाय बर्डारनि टिउसनफोर सिखायो खोमा इयाव एकदम फेन टेनसन गैला लोगोफोर माने इयाव बोरमाया हाबना दंमोन आरो ओमफ्राय आङो सानदो मायबाफोरसो फैदो खोमा होननानै ओमफ्राय बाददावलाय बिखा जि दुब मोनलायलायदोंमोन सेसलाय माबा हाबफानासो लाबोनानै बिराद मोजां बुंलादो लेडि बयनिखायनो टिउसनफोरबो सोरबा लाबोदो बिदिनो बुहुद मोजांथार मोनदों आरोना क्लास 8नि रुम लास्ट आरोना लास्ट रुम इयो बे पार्टिसनफोरानो इयो पार्टिसनाथ' दंखायोमोनानो ओमफ्राय मोनसेयाव थिङाव होदो इनिफ्राय बेरायखो पार्टिसनखौ मोजां बानायाखै थ' बेखिनियानोसै आंथ' नोंथांमोननो फोरमायना होबाय आङो फार्स्टआव जोंनि आइथाबारिनि माबायावसो फरायोमोन आं मिसनाव फरालागै फरायनानै 5खौ गारनानै 6आव लगायफैदों आं इयाव ओमफ्राय पुरा 8हालागै फरायनानै माबायाव थांबाय जोंनि आइथाबारि स्कुलाव थांबाय आरोना इयाव हाइ स्कुलाव ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेनोसै थ' नोंथांमोननो आंनि फरायनाय जिखौ सिगां फरायनाय स्कुलाव आङो फैनाय नोंथांमोननो फोरमायबाय थ' बेनोसै आरोना थ' माबायदि नांदों नोंथांमोना कमेन्ट बक्सफोराव एसे बुङोबानो जाबाय थ' मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो शेयार खालाम ओमफ्राय कमेन्ट खालाम आरोना इनिफ्राय चेनेलाव गोदानबाथाय अननानै चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय थ' बेनोसै गाइस ओमफ्राय नैयो जों सिगां इयाव गायजोबदोंमोन नै इफोरखौ देरबाय आरो इबो गायदोंमोन गेन्दैफोर बिराद जादों इयाव थास'बो दंमोन मा पार्टिसनफोरखौ नै सेफ खालामजोबना दोनदों नै हिमांशुआ टाइम जागासिनो एसे नायस्रां एसे याखै मेंबाय खान्थाल थायलायबाय दख' जों थानाय दिनाव खान्थाल बिफाङा फिसाथार दा खान्थालानो थायलायनाय जालायबाय ओमफ्राय सिगां माबा फैयो ना केसारि टेसारिमोन जायोमोन आं बारा जाबाङामोनलै ओमफ्राय बे फिल्टाराबो गैयामोन दा फिल्टार सिल्टार सब जाजोब्बाय हा ओमफ्राय माबा आरोना अफिस नायनांगोन सोरगिदिं जाजोब्बाय बरिया मजा धामाका स्कुला हेभि जाजोब्बाय आरोना नैयाव अफिस थ' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै थ' जोङो न'आव थांसै आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै थ' उनाव लोगो मोनलायसिगोन आरोना थ' बाय फिर मिलेंगे आज का वीडियो यही है बाय